हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय आं मोनसे जायगायाव बेरायनो थांगोन स' जों मा जायगायाव बेरायनो थांगोन बेखौ नोंथांमोननो आं भिडिअ खिथिगोन स' आं दायो ओंखारनानै लानोसै बेनि उनाव थांनोसै स' नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्टेड बा जोबजासिम नायलांबाय थादो जुदि नायलाङा नोंसोरखौ स' भिडिअखौ जागायनोसै आरो दायो आं ओंखारखांबाय ओमफ्राय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जोङो मोनफैबाय नै कलाक्षेत्रआव टिकेट दानग्रोना लानांगोन आरोना जोङो दा टिकेट दाननानै हाबहैनोसै এটা কি বস্তু এটা মানে মানে এইটো 600 টকা এসামিটো 6 হুইলার এসামিটো মিক্সে 600 টকা বাহন এইটো বেলেগ দিনা টিকেটটো দেখাই দি এই টিকেটটো দেখাই দি দাयो हाबनोसै हाबबाय जोङो दायो नायनोसै नोंथांमोननो खोन्थिलांबाय थागोन जोंनि बे कलाक्षेत्रखौ सोर सोर नुवाखै जाय नुवाखै बिसोर भिडिअ नायदो आरो जाय नुबाय बिसोरखौथ' खिथालायनाङा आरोना फैबानो जाबाय बुजिना पाले होबदे तो पैनी सानिया अबे जल्दी आ जाओ अबे कोई नहीं तो एक्ट्रेस है इधर वाव दिस समायना बिबार जा मोजां खार जागाफोरा नोंथांमोना सोरबाफोर गोसोब्ला नायनो फैदो आरो बेयाव कलाक्षेत्र माने पान्जाबारियाव दोङो कलाक्षेत्र होनबाबो जायो पान्जाबारि होनबाबो जायो जायखिजाया बे गारियाव गाखोनानै फैनो हागोन नैनि मिनिंखौ जेबो बुजियासै आं मानो इदि होदोथाय आं बेयाव कलाक्षेत्रआव फैनायाव खोनथाम जाबाय खोनथाम अब्लाबो जागाफोरा चेन्ज जाबाय थायो आरोना जों खनसे फैबाथाय बेयाव दै दोङोमोन नावबो दोङोमोन अ नावा दोङो दा बै नै किन्तु माबा गैया हाय मनि देखा हाय बा यूट्यूबर ब्लॉगर फाइनली यो मोटे बेছি কালা কালা দেখা পাইছ ততে মান ভালে হয় বকা ধৰছি ন না ইয়াটো দে ভালে তো হেৰি কৰিব নোৱাৰা নেকি ইউটিউব প্লাস হেৰি কৰি ভালেইছে ন এ কি কয় হেৰিটো ব্ৰাইটনেস ন जागाफोरा नाय जा समायना न निजोम दिन बारा मानसि गैया आरो नङाबाथाय जि मानसि जाखायो आरो बेयाव बांसिनानो मानसि जायो ओमफ्राय जों जेबार फैदा मानसिखौनो मोनदों आरो ओमफ्राय
दामानि मानसि गैया आरो दिनै एसां नोंसोरनो मोनसे अमेजिं जिनिस देखायनो सानदों दै मा जिनिस बेयो नोंथांमोना नायबानो जाबाय र' आं खोन्थिनि बिलाइआ मा बियो थालिर बिफांनि जेन'बा बिलाइ बायसा नुदोंना नाथाय दंफांखौ नायदो नायसन जेन'बा थालिर दंफाङाथ' बेबायदि नङाना आरोना थालिर दंफाङाथ' बेबायदि जाया ओमफ्राय बिनि बिलाइआ नायसन थालिर बिलाइ बायसासो मानो बेबायदि आरो इयो मा दंफां इयो जेन'बा सोरबाफोर सिनायोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना नावकायाव गाखोनो थांगासिनो नावकायाव थेलानि नावका साखानि उनाव नावकाबो दङ मोनबो माथो होनबालाय नावका जायो आरो लाभ दिस इज लाभ ग्रीन लाभ जायगाफोरा जा समायना आरोना नोंथांमोना गोसोब्ला नायनो फैदो जा वान्डारफुल बिउटिफुल प्लेस नोंथांमोना हानायखिनिखौ खोन्थिगोन दामानि जोङो बाहेरावनो गिदिंबाय हादो सिङाव हाबथ'वाखै सिङाव हाबबाथाय खोन्थिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादों आंनि भिडिअखौ केन काउट बिनाव गाखोयोनो बिसोर गथ'फोरा क्या है उसमें कुछ नहीं है कुछ नहीं है यहाँ पे खींचो ना कुछ भी नहीं होने से भी रुको दायो जोङो न' सिङाव हाबहैनोसै लानोसै न' सिङाव माबायदि दोङो मा दोङो मा गैया नायनानै खोन्थिनोसै आरो नोंथांमोननो ज' जोङो दायो न' सिङाव हाबनोसै जों दायो भितराव हाबगोन ना हाबा जादों मानोना भितराव केमेरा सोनो होआ आरोना बिनि थाखायनो ओमफ्राय भितराव हाबबाबो माने खोन्थिनो हानाय नङा आरो नोंथांमोननो जों मानोना भितराव केमेरा माबानो होआ सोनो होआ केमेरा खालामनो होआ आरो मानोबा मिथिया मानो खालामनो होआबा भितৰত কিয় কেমেৰা কৰিব নিদিয়ে কচোন নাজনো কিয় নাজনা ক আমি নাজনো কাৰণটো ক এটা বাহিৰ ফটো তোলা তেনা ক না কাৰণটো গম নাপাৱে কিয় গম নাপা কেমেৰা নপেলাও কিয় কেমেৰা নপেলাও আমি চিয়া दे इ जाने क बेयाव गोदोनि सना दोङोनो बेनिखायनो खावना लांगोन होननानै मानसिफोरा नुबाला बेनिखाय हाबनो जानो केमेरा देखायनो जानो नंगौ जानो सोरबाफोर मोनथिमारो नामा बेयाव माने केमेरा सोनो होआ माने सिङाव खायसे जायगायाव माने थिखाङो आरो सिरिनो ओमफ्राय खायसे थिखांनो होआ नुबाथाय रायो टाचबो खालामना होबावा दानो एसे गोलोमहांबायसो गोलोम बोथोर मोनफैबाय नालाय ओमफ्राय बेखायनो गोलोमहांबाय आरो ओमफ्राय दाबायदियावनो नायनांगौ जायगाफोरखौ नायोबा मानोना एसां गोलोमाबो गोजाङाबो नाया जायो नालाय ओमफ्राय बिनि आरो थाद्रायबाथाय बुंनोनो नाङा तामाम गोलोमखागोन आयु बुंनो नांखाया मानसिफोरजोंसै नै आं खोन्थिनो बारा मानसि गैया नङाबाथाय तामाम मानसि नुखायो बेयाव तामाम माने एसांबो नङा मालाबा नुयो मालाबा नुवा तेरे संग यारा नाय बिसोरखौ केमेरामेन सुइटि दैमारि फ्रॉम क्या कहते हैं उसको प्रियंका रोंपी खारवी सिख्ला मुझे कौन पीछेगा মোক তো কোনেও হেৰি নকৰে মই কৰা নাই একবাৰ কৰিছে फनबा কোনো नलय थांगोन जोङो दा बैयाव थांगोन नै बेयाव थांगोन बेखौसो नागिरबायदोंमोन आं दहायनिफ्राय नुवाखैनो खामोन स' दा मोनबाय जोङो थांसै बेयाव देखो टिकटॉक वीडियो बना रही है वहाँ पे टिकटॉक वीडियो बना रही है वो लोग और ये मेरा बेबी डॉल गाइस बेयाव कवर वीडियो डांस बनायबाय दाङो या र' ला ला
आं बायोब्रा मोसानो बां बायो मोसाया जों खामजानायाव दै लोंनायसो होनब्रा बिदिया खामजानायाव दै लोंनायसो ओरैसो हायोब्रा मोसायासो आङो मेंबायनो बेसोराफोरा भिडिअ बानायनो फैदो आं सानदोंमोन मा डिएसएलआरजों बानायगोन इमान मोसाबाय दं दहायनिफ्राय मबाइलानो नखाय 12 Pro खालामालाय एसां दामिखा आंबो बायगोन ब्राकेटनि बन्दक दोननानै आइफन नों लाखिनो नामा नाङा आंनो केटनिखौलाय सोर बायगोननो स' जों दायो थांसै गोजौआव नोंथांमोना नायलांबाय थादों गोजौ बानाय जों सिङाव भिडिअ बानायाखै केमेरा सोनो होआ सिङाव बेनिखायनो अफ खालामनोसै बेनि उनाव मा होनो माबाखौ खोनथिला जों नायगोन ना नाया मिथिया आरो हाबनानै स' हाबनोथ' सानदों आयौ रायगोन नामा बेनिफ्रायनो बिथिं थाङा जों बेथिंसो थांगोन आं दिनै मानोबा रग खिथिनो लुगैसोदों आं थाबा मोसानो लुगैसोदों दिनै यो लायलायनाय क्या है जब हम लोग पहली बार आए थे ना तब तो वो जागाफोरा नै आंनि माबादो सेल्फि केमेरादो बोरैबा मोदानदो र' आं नोंसोरनो बेक केमेरादो खिथिनि र' देखो ये है कलाक्षेत्र का व्यू कलाक्षेत्र का व्यू और ये है हमारी न्यू ब्लॉगर और वो है कैमरामैन और मेरी साथ है ये क्या कहूँगी उसको क्या कहूँगी वो मैं हमारी साइड पार्ट है हमारी बैग लेने वाले यस बोलो ऐसे लोगे तो क्या कहते हैं उसको एडिट में ऐसे आएगा बियो जों खनसे फार्स्ट फैनायाव फार्स्ट माने सेकेन्ड फैनायाव आरोना फार्स्ट खनसे फैनायाव गैयामोन ओमफ्राय सेकेन्ड खनसे फैनायाव बियो माबायावसो दंमोन गाहायावसो दंमोन जों जि बरिया फट' लादोंमोन ओमफ्राय दामानो गोजौआव थिखांना दोनखोबा बे नंगौना नङाबा आं मिथियालै नायसन जि गोजौ आयु भगबान ओमफ्राय दा बारा माबानो लाखोमालै मानसिफोरा जेरै मेरै फट' थिखांनानै जानला मोनला खालामना गालाङोना सेफायलि बिनिखायनो बिदि गोजौआव थिखांना दोनबाय खोमा बेखौ दायो जों सिंनिफ्राय ओंखारबोबाय सिंनिफ्राय ओंखारबोनानै जों दायो बाहेरायाव थांसै अइलि जाजोब्बाय आंनि मोखाङा आयु बाला ख्रेबनो लुमारबोलाबाखै आङो इफाले चलो মই বেছি চিনি নাপাওঁ দেই মই এইটো কিবা কৰোণা নাই নেক্সট বছৰত নে কি আহিছিলোঁ মই 2 বছৰমান হ'ল অহা নাই মন যায় না কোনফালে যাম এতিয়া वाव नै वाइट कालारनि बिबार फुल माने फुल बिबार माने फुल माने फुल मोदोमदो ना थरा नै जोंनिया स्ट्रीट एक्ट्रेसआ बालुंलुं बासोबायनो बेसोरा गथ'आ ओंखाम उखैबाय आयु गथ'खौ जोबोर मोजां नांदो बेथिंजाय फैनानै मा होनो थान्दा बार आरो ওপরে কি আছে এইটো স্টেডিয়াম এই ইয়াতে কত সাইকেল চলাব পাম আৰু আমি 5 টাকা দি মই নাওয়ে চলাব আহিছোঁ नाव चलाबा सोरहाबाफोर फेमिलिखौ लानानै बेरायनो फैनो गोसोब्ला फैबानो जाबाय बेयाव कापलबो फैजागोन फेमिलिबो फैजागोन बेयाव माबा जायो नामा स्टेज प्रग्राम जायो नामा शायद नहीं होता ही है लॉकडाउन से पहले मैं कभी नहीं देखा यार स्टेज प्रोग्राम हम लोग सिर्फ ले आना चाहिए था सिर्फ लेके आना चाहिए था ना हाँ भूल गए दिखाता हूँ मैं वीडियो में दिखाओ क्या क्या लेके आए देखो स्कूल से जाखायोमोन जों बेगा लाबदो मोनब्रै लाबनायामोन र' नोङो
जानाङा आं फिसा आं बयनिख्रुइ आंसो जागोन आं फिसासिन आंसो जागोन थेंक इउ प्रेमकाना खाना कुतुमा कुतुम सुपारी दाना येलो वाला मुझे दो ना रेड वाला तो मुझे भी दो दिनै सानसे ओंखाम जायाखैना ओंखाम जाना फैनो टाइम मोनाखै सनै इमान गोदोर मिथाइ लाना फैदों उदै बुंनायनि इमान गोदोर मिथाइ जानाय दिनै मा नाम मिमी नामखौ मोजां खिथाना येम्मी मामा येम्मी मामा मामा কৈছিল ন আগতে মান খাওঁহেঁতেন जा गोथाव नाङो बेखौ जानानै जों गोदो उन्दैयाव ताम्माम जाखायोमोन गथ'फोरबो जायो ओमफ्राय गामियाव मोना बेखौ जोंनि गामियाव मोना गथ'फोरनो दानि जाबाय बे मिथाइयाबो थाइसे लानाय मा जादों न सरि मिमी ब्लार देखाबायसै बेयो नाय जायगाया जोंनिया नै केमेरामेनफोरा थिखांगासिनो नैबायदि कापेल्स दङ कापेल्स सिंगेल लाइफफोरा नै बिदिबायदि जायो बेसेरा सानै enggak gede kali yang ini आरो मा जाबावो मेंनायनि दसे जिरायबाय गासैबो नै लेबे थेबे जाजोब्बाय ओंखाम मोनजायैनि बेसेरा गथायनि आयु जिखौ नुहरखादो सोरखौ नोंगो जि मोजां नुखादो आज पिज्जा खाम दे पिज्जा लगे आज पिज्जा खाम ना मैं पिज्जा खाबा बाना एक दिन ओके आज पिज्जा खाम बेयाव फैनानै जिरायनानै ओरैबायदि थान्दा मोनदों ना बुंनो ना एकदम हिट नांदों आरो কিবা কইছে আমাৰ এই কাৰ্বি এক্ট্ৰেছটো মানে এনেকুৱা দে হ'ব দে আজিৰ পৰা লগ নহ'ব আৰু ফাটিছ ইমান চাট গান দাম দে हम धीरे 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 पागल हम आंखौ भिडिअ बानायनो थाबायबो गोनां मासन उठपा जाओ क्या किबा मासन उठपा जाम आमी बोल चलो लेट्स गो मासन उठपा जाम আজি কোনফালে আছে মাছ এনেকে ঘুরে এইটো দেখাম চা itu mas পয়সা তো এনেকে মাছ উঠে মই ভাবছো কি ডাঙৰ মাছ পানীত আছে ইয়াতে উঠি যে বনাব লাগে when the party हो गया नंगनि आथिंनि आगान जों गोदान जायगा बेरायनो थांलायनोसै मा दंबायो जोंहाबो ब्लग बानायनो फैदोंलै आंना ओरैनो जाहैबाय आं मानो फैदों होमबा नोंबो ओरैनो नों बेरायनो ब्लग ओरैनो मालाय मान देलायना फैखादों मालाय जोंबो डाइरेक्ट फट'शुट खालामसै डिएसएलआर थानो होनबा आंबो फैगौमोन आं नुवाखै दखन आं डिएसएलआरखौ फट' लानो बायो देखो बोबाला देखो पूरे टेम्पल हुआ ए पूरा क्या है देखो मुखराले किथे बेयो नाय अन्थाव बाथावनि बे बुरिया माने दुखिया नखरनि मोनसे माबाखौ फोरमायदो आरो ना इमारजेन्सि साथय दुखिया घৰৰ निচিনা जेनेबा কিবাদি বনাইছে আৰু না ইয়াৰ কিবাটা আৰু মানে লাইভটো আৰু না
Orang majornya student na anaria. Ada kok biar apa horada. दायो थांहोलांनोसै जोङो आं नांखागो सासे सानै मानसिफोरा फैहोलांदो आरो wah माबाया Ini penghurikin nggak kan? Niki. बिलाइया दंफां आरो आं नोंथांमोननो खोन्थिनि बिलाइखौ दंफां दायो जों बेयाव हाबना नायनो र' मा दोङो बेयाव मा दोङो बेयाव मा दोङो बेयाव मा दोङो नायनि बेयाव हाबनानै मा दोङो ইয়াতে কি আছে itu খেলনা আছে মাছ চাছ বাদ দি তই এইটো খেলবা দিয়ে না নিদে itu ঘুরে পইচা দিলে 30 টকা না কিমান লয় পইচা দিলে ঘূৰে আৰু পইচা নিদিলে নকৰে মানুহ নাই ঐ মাছ ইয়া ঐ তোকে মাছ পইচা তই এনেকে ঘূৰাব পুৰা একদম 30 টকা লয় বহাই নাই ভালকে थांनोसैलै आङो उन्दुनो ओंखारसोबाय बाहेराव उन्दुनो ओंखारलायबाय आंखौ थां माबाबानो माने थांनो लुगैयो थांनोसै दंफाङाव थांनोसैलै थांनो लुगैसोबाय ओंखामबो मोनजायाखै जेबो गैला आरो जि नायनो गोनां सिङावनो बांसिन दोङो बेनि उनाव मानो सिंनिखौ माने खिन्थिनो हायाना मानो मबाइल लांनो नालाय बेखायनो आरो बैयाव भुपेन हाजरिकानि माबा दोङो Niki nampak nang deh, fena sena kalau ni ada botol asin, no? Hai. Kaban lagi. Oh, video. Kita video. Video Korea selebo kompona. Oh, video mana saudara? जाओ नाय फट'शुट खालामनो फैनायफोरा मालायसो यो बिथिं थांनोसै इफाले जानि के बल इफाले जां जों खनसे फैबाथाय नैबे दै दंमोन आरो बेयाव दुगैजायोमोन नामा बेयाव आनारे दुगैजाया तामाम हिट नुखायोमोनलै नास्ता दैसा फैनाय Oh, hoi, dapat di sini namanya. Itu. हम लोग ना थांनो ओंखारहांबाय जोङो दायो थांनोसै साइकेला नुदों माबायदि ने इन्टारेस्ट र মই দেখাম এইটো সাইকেলে দি 5 টাকা দি ফেলে ঘুরবা পাই আমার মরি যাম আর এইটো সাইকেল চলাব লাগে হাই সিদি রঙা খানি কোথায় গেল 5 টাকা দামের সাইকেল ইসরাম বিবার मोजां मोजां थाबाय अ याते उठाम फटो बिया फटो उठिगोन दुं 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 तमाम हिटनो जों मजा दे ला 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 थांनिसै ओंखाम उखैसोबाय नायसन मादि जाजोबाय कला मला माने कला দেখা পালা আৰু মানে বালি লাগছে फेस टू इबार बिदि हैना आजि सस्ता दुते के ड्राइवर सेल्फी उठी ओमफ्राय मोजां बिबार दोङो मोजां जायगा दोङो मोजां सिनारि सोरबाफोर फट'शुट खालामनोबा फैबानो जाबाय जि मोजां नाय बिबारफोरा अ माय गड तामाम हिट ओमफ्राय मा होनो जोंना केमेराया बारा मोजां नङाना दाम खमि केमेरा बेखायनो मोजां नुवा जायगाफोरखौनो आइना नायना बुख्राख्रा जिबादि नुदो মই এছামিছ কৈ থাকিলি নাহিব মোৰ এছামিছটো তহঁতে বুজি পোৱা নিচিনা কৈ থাকিলে ट्रेंड হয় ইউটিউব কৰে
I get up. Time is barely on our side. นะकलाक्षेत्रनि भिडिअ स' नोंथांमोना नायदोब्ला अननानै खोन्थाहरदो आरो माबायदि जाखो गाइस नायना बिसोरखौ भिडिअ खालामलाय केमेरा थिखांलाय थिखांगासिनो Hei kak, kau nolong aru moi video bana apa ane? Sebab berfaida ke sebelah faiban zabai biau kamai. Oh, sorry kamai kana. Kola kitro faiban zabai. Jama jang jaga denge. Nthang mana ke sebelah faiban zabai ada. Emang, dana bangsinana vlog video banaina. Mobile labana, idi kalamana vlog banaida nani miथिखायो आरो भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना अननानै खोन्थाहरदो कमेन्टआव आरो लाइक खालामनो साबस्क्राइब खालामनो दाबाव बाय बाय गाइस